आं सासे कक्लाबारि समबाय समितिनि सेक्रेटारि हिसाबै आङो बिथांखौ जोबोद साबायखर बावदों। लोगोसे आं सानो बिथाङा जोंनि बे ओनसोलनि साहा ओनसोलनि जोंनि कक्लाबारिजों लोगोसे गतै बाक्सा जिल्लानिनो थरसे अलंबार हिसाबै जोङो बिथांखौ जोङो सायख'नानै लानो हायो बा सिनायथि होनो हायो। मानो होनबा एसिएस बायदि आनजादखौ दिनै बिथाङा साकरि मावनानै अर्थात बिथाङा नेभियाव इन्टारमिडियेट जानानै नेभियाव साकरि मावदोंमोन। बेनि उनाव बे साकरि मावबाय थानाय समावनो बिथाङा थारमाने कर्सखौ लायै लायै इक'नमिक्सआव मेजर लानानै एमए पास खालामदों। बेजों लोगोसे दिनै बिथाङा एसिएसनि एटेम्पबो खालामलांदोंमोन आरो लोगोसे बिथाङा दिनै जाफुंसार होनो हादों। ओंखायनो आं बिथांखौ साहा ओनसोलनिजों लोगोसे गतै बाक्सा जिल्लानि सासे थरसे अलंबार हिसाबै हाथरखि हिसाबै सृष्टि जाबाय होननानै आङो सानो आरो। पुलिसा 6 नाम्बार पुलिस मावनाय दोंखासै दे एखे आरो समान खाजोनि खानाया मोनदो आरो इसोर ओरै केसआव मावो खानै। रबिन दौरिया गथ' गथाय साबेसे दं? सानै हिनजावखा सानै। नोंसोरो बिसोरखौ लानानै माबा मोनसे सिमां दंखायोमोन नामा? इसोर हानाया गाहामखा फरायनायावबो बिफायाबो मोजां होनखादो इसोर हानायखौ फरायनांगौ इसोरखौ हाई सेकेन्डारि फरायनो होदो। ओइ खथायब्रि हाई सेकेन्डारियाव बे खथायब्रि हाई सेकेन्डारि मेट्रिक पास खालायनानै कम्पिउटार मोनदो बरपेटायाव मोननानै जाहानि मालिकआ अखुब जादो जाना थैनानै बाबा आरो दा मोनफिनबाय मोनसेयाव। जिहेतु नेभिनिफ्राय रिटायार लाना फैदो। फैदो जोंनि न'आ खथायबारियाव बाबा इयाव थाफायदो दाना दा मोनबाय इयाव थाफायना। जोबोद फिसालाखौ फोरोंनायाव माबायदि खस्थ' खालामामोन नोंथाङा? बाबु खस्थ' जोंनिया खस्थ' जादों फरायनायाव। फिसाला खाजोनखौ जों जेला मेला फेदेरबाय सिगां दिनाव एसे फैसा नाङाखैना आरो जों इसोरनो एसे फैसा होनो हायाखै गावसोरनो ओरैनो फरिदो खस्थ' खालायना गस्ला जराफा दोनो हानि पुलिसनि होदो फरिदो। जोङो दा सिमला गामिनिफ्राय सासे मख'जाथाव बरायजाथाव सुबुं ओंखारबाय होननानै जोंहा गोग्गानाय फैदों आरो लोगोसे बिथाङा इयुनाव जोंनि गामिनि गासै सेंग्रा सिख्ला बा उनथिबोनाय लाइमोनफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो हायो आरो मिथिं दावथिंफोराव थांनानै जाने जों जेब्ला बायदिसिना उत्सब फाथिगोन बेफोराव जुदि थांनानै बिथाङा बिथोन होयोबा सुबुरुन होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो बिथांखौ जों आसा थियो जेब्ला जोङो माबाफोर जायो उत्सबफोर जायो अब्ला खावलायनाय लेखा बिथाङा टाइम टेबोलखौ मिलायनानै जाहाथे एटेन्ड जानो नाजायो आरो लोगोसे जौगाबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनायाव हेफाजाब होयो बेनि थाखाय जोङो गोसोजों हांख्रायनाय थाबाय आरो। कक्लाबारि सिमला ओनसोलनि थाखाय बे थरसे अलंबार नामा? इनिथ' बिदि बुंद्रायनाय जायाना खमबावसो इदिया अलंबाराथ' आजिखालि दा बहुद ओंखारबाय थेवब्लाबो दा जोंनि एरियायाव बिथाङादि सासे जानानै फैनो हाबाय बिनि थाखाय बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर होबाय गामिनि जानानै। दा आं बेखिनिखौनो खावलायो बेजों लोगोसे न'खरनिबो लाबोबाय गामिनिबो लाबोबाय जायगानिबो लाबोबाय बे ओनसोलनिबो मख'जाथाव सासे सुबुं जाना थानायजों लोगोसे बिथाङा आरो जोंखौबो जाहाथे बावनो नाङा रायजो राजाफोर। आरो जोङो मिथिनो मोन्दों बिथाङा माथो नेभिनि रिटायार लाबोनानैबाबो बिथाङा एपिएससिआव क्वालिफाइ जानो हादों एसएस रेंकआव मा फोरमायगोन? जायखिजाया खामानियाव मुखुब जानानै थाब्ला बेयाव बे मोनसेल' खामानियावदि मुखुब जानानै थाबाय थानांगौ बिनि बाथ्रा फैया। सोलोंथाइया जिहेथु जोबनोबो थाङा सोलोंथाइया आरो जोबथाबो गैया होननानै बुंनाय जादों। दा बे बिथाङानो फोरमान जाबाय दे माबा मोनसे साख्रियाव बा माबा मोनसे खामानियाव मुखुब जाना थाबानो दि गुबुन मोनसे खामानि मावनो हाया बेखौ बिथाङा फोरमान होबाय। दा आरो जायफोरा बैसो दङ सुजुग दङ बिथांमोनाबो जाहाथे जायखिजाया मोनसे खामानियाव जुदि नांथाबना दङब्ला गुबुन मोनसे खामानि मोजांसिन खामानियाव जुदि आखाइ होनो हादोंब्लाथाय बेयो बिथांनि इयुननि थाखायनो गोग्गाथाव जागोन। दा बिथाङा जेरै दा उदाहरन होनानै जोंनो दिन्थिबाय बेनिफ्राय आरो मा बुंबावनो। गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे बिथाङा आंनि फिसाजो गेदेरनि आं गावनि असे फिसाला गेदेर बायदि मोनदों। जोबोद बाख्नायथाव। जिहेतु नेभियाव बिथाङा रिटायार लानानै फैनानैब्लाबोदि अफिसार जानो हाबाय एसेबां गेदेर एग्जामखौ माबायदि मोनखो? आं जोबोद गोजोनदों बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामदो
आं दा बुंनो थाङोब्ला बिथांनि जिथु लाइफ बिथाङा इन्टारमिडियेट जानानै बिथाङा नेभियाव साकरि मोनदो आरो बे साकरि काल अबस्थायावनो बिथाङा जे ओरैबायदि गोसो होनानै फरायनानै मास्टार डिग्रिखौ पास खालामबाय इक'नमिक्सआव मेजर लानानै बिथाङा पास खालामबाय आं बिनि थाखाय बिथांखौ बहुद साबायखर बावदो आरो लोगोसे बिथाङा जे साकरि काल अबस्थायावनो जे इमान माने गेदेर थांखि लानानै माने एग्जामखौ सिरि सिरि होबाय दं बेखौबो आं जोबोद माने बाख्नायदो आरो बुंनो राव गैया जों माने ओरैबायदि हेल्प खालामदो बिथाङा जोंनि जि फिसा हिन्जाव बे फिसा हिन्जावाबो माने मास्टार डिग्रि MSc पास खालामनानै दङ आरो इनिफ्राय बेहा फिसा सानै दं फिसाजो सानै दं बेखौ जों साखाथिनि जानानै जोबोद माने जों हेल्प खालामनो गोनां जादों आरो जोबोद जों बिसोरखौ थुलुंगा होबाय दं दे नोंसोर दावगालां माने जिहेतुके जोंनि फिसाजोआ BSc पास जानानैनो हाबा जादोंमोन MSc नि उनाव पास खालामखां इउनिभारसिटिखौ पास खालामखांनायनि उनाव आरो माने B.Ed बो लालायनानै बेयाव जों जोबोद सहाय खालामनो गोनां जादों आरो बेबायदि सहाय खालामनायनि गेजेरजों बिथांमोना माने दिनै जिथु माने जोंनि साननायनिख्रुइ जे बिथाङा गाव बांसिन साननानै जे उथ्रिसार जानो हादों बेखौ आं रोजा रोजा बिथांखौ साबायखर बावदो आरो बिथाङा जे इमान खस्थ' खालामनो हादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो